हेलो लोगोफोर आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथांखौ बड' टुबु चेनेलाव बरायबाय आं आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजां दं होनना आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दा बे भिडिअआ गोबां सुबुंनि रिक्वेस्ट खालामनायाव बानायनाय जादों नोंथांमोन दा जाय बिथांमोनहा बे भिडिअनि गोनांथि दं बे बिथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम मोजाङै नायलांबानो जाबाय स्किप दा खालाम नङाब्ला नोंथांमोनहा कनफिउज जागोन आरो आं बे भिडिअखौ खेल' इन्डियानि सायावहाय बानायनाय जादों माने खेल' इन्डियायावहाय गोबां सुबुङा माने आईडी पासवार्ड मोनखाबाय नाथाय बिथांमोनहा गाव-गावनि डकुमेन्ट्सफोरखौ आपल'ड खालामनो हायाखै बेनिखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों नोंथांमोन दा आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि माने प्रब्लेमखौ सल्भ खालामनो नाजागोन दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबानो जाबाय दे बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि दा नोंथांमोनहा आईडी पासवार्ड दंखायो बयनावबो आरो नोंथांमोनहा वेबसाइट लिंकखौबो मोनखाबाय जानांगौ दा बे वेबसाइटनि लिंकखौ आङो खेल' इन्डिया वेबसाइटनि लिंकखौ आङो डिसक्रिपसनावबो होगोन दा नैबायदि मोनसे लिंक थागोन नोंथांमोन डिसक्रिपसनाव दा नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव नायनानै बेहाय क्लिक खालामबानो डाइरेक्ट नोंथांखौ मोनसे ब्राउजाराव लांगोन दा आङो बेखौ WhatsAppआवहाय माने पेस्ट खालामना दोनदों बियो http://nsrs.keloindia.gov.in नोंथाङा बेखौ माने ब्राउजाराव नोंथाङा बेखौ सार्च खालामनानैबाबो टाइप खालामनानैबाबो सार्च खालामनो हागोन दा आं बेखौ कपि खालामसै आंनाव दंखायो हिसाबै दा नोंथाङा मोनसे ब्राउजाराव थांनांगोन दा आं क्रोम ब्राउजारखौ इउज खालाम हिसाबै क्रोमआव फैबाय दा माने क्रोम ब्राउजारखौ नोंथांमोनहाबो इउज खालाम माने बियो एसे माने सिकिउर नालाय बेनिखायनो आं बेखौ इउज खालामो नोंथांमोनहाबो बेखौनो इउज खालाम दानिया नैबे सार्च बाराव नोंथांमोनहा क्लिक खालामदो खनसे जुदि लिरनाय दंखायोबा नोंथांमोननाव वेबसाइट लिंकआ बेनिफ्राय बाहाय क्लिक खालामबा पेज ओंखारगोन नोंथांमोनहा बे पेजआव क्लिक खालामबानो जाबाय आरो नङाबा नोंथांमोनहा बेखौ बेवहाय टाइप खालामबाबो जायो बेनिफ्राय सार्च खालामदो अब्ला नोंथांखौ बियो खेल' इन्डियानि वेबसाइटआव लांगोन दा नायदो अब्ला फैबाय नोंथांमोन खेल' इन्डियानि वेबसाइटआ अपेन जाबाय नायदो खेल' इन्डिया रेजिस्ट्रेशन पर्टेल दा बेवहाय फैबाय नोंथांमोन बेखौ नायदो दा नोंथांमोनहा बेफोरखौ फरायबानो जाबाय मोजाङैहाय आं दा बेखौ फरायनानै दिन्थिला नोंथांमोन दा खालि आं नोंथांमोननि प्रब्लेमखौल' सल्भ खालामनो सानदों बे भिडिअनि गेजेरजों थाबैनो दा नोंथांमोनहा नैबेहाय जे मोनदों नोंथांमोनहा इउजार आईडी बेखौ बाहाय होनांगोन बेनिफ्राय नैबे गाहायाव पासवार्ड बेनिफ्राय नैबे जे नोंथांमोन गिदिर आखरैहाय माने इनपुट सिम्बल नुदों बेखौ नैबे बक्सआवहाय इन्टार खालामनांगोन नोंथांमोन आरो नोंथांमोनहा बेखौ सिनायाबा नैबे रिफ्रेश लिरनायावहाय क्लिक खालामबा बे सोलायगोन नाय रिफ्रेश जाबाय दा सोलायबाय बेबायदि खालामनो हायो दानिया नैबेहाय इउजार आईडी होदो आंना सेभ खालामखानाय हिसाबै आङो थाब खालामसै बेनिफ्राय नैबेहाय क्लिक खालामदो बक्सआवहाय दानिया बे इनपुट सिम्बलखौ बेवहाय इन्टार खालामनांगोन बेखौ खेबसा होनबाबो जायो खेबसाबो होननो हायो नोंथांमोन दा बेखौ आङो इन्टार खालामसै VUSIF दा नोंथांमोन बाहाय जेरैहाय आखरा दं स्मल बा स्मल केपिटेल बा केपिटेल नोंथांमोनहा होनांगोन नङाबा बेखौ लानाय नङा बियो एक्सेप्ट खालामनाय नङा दा होबाय आङो बेनिफ्राय दा नोंथांमोनहा नैबे लगिनआव क्लिक खालामबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोनहा पासवार्डखौ बावदोंबा नैबे फरगट पासवार्डआव क्लिक खालामनानै नोंथांमोनहा पासवार्डखौ गोदान खालामफिननो हायो दा आङो दिनै पासवार्डखौ फरगट पासवार्ड खालामथ'ला दा खालि नोंथांमोननो बेखौल' दिन्थिनोसै माने नोंथांमोननि डकुमेन्टखौ माबोरैहाय आपल'ड खालामनांगौ दा नैबे लगिनाव क्लिक खालामसै आङो अब्ला बियो क्लिक खालामनाय लोगो लोगो बियो माने नेक्स्ट इन्टारफेसआव लांसिगोन लगिन जानोसै नायदो दा बेयो फैबाय गावनि इन्टारफेसआव गेवबाय दा लगिन जाबाय दा खेल' इन्डिया बेथ' बे सिगाङावनो नोंथांमोनहा नुखादों दा नायदो बेहाय खेल' इन्डिया रेजिस्ट्रेशन पर्टेल नैबे लग आउट जुदि नोंथांमोनहा बाहाय खामानिया नोंथांमोनहा जाखांबायब्ला नोंथाङा नैबे लग आउट खालामनानै दोननांगोन बेखौ दा नायदो गावबागाव डिटेल्सफोरखौ मोजाङै फरायनानै नायबानो जाबाय नोंथांमोन कारेन्ट ट्रेनिं सेन्टार आईडी बबेहाय गावबागाव ना बेखौ नोंथांमोनहा बाहाय सोजागोन नायदो बेफोरखौ डेट अफ बार्थबो थागोन इमेल थागोन बेनिफ्राय मबाइल नाम्बार थागोन आरो बेनिफ्राय नैबेहाय नायदो नोंथांनि माने प्रफाइल बियो नोंथांनि मुं आरो प्रफाइल थागोन बेनिफ्राय नैबेहाय आईडिया बेवहाय दं दा बेखौनो होदोंमोन आं दहाय लगिन खालामनायाव दा स्पर्ट्सआ नोंथाङा मा गेलेयो मा स्पर्ट्सखौ गेलेयो बेबो बेहाय दं दा उसु हिसाबै उसु ओंखारबाय आरो जुदि नोंथाङा नैबे प्रफाइलखौ सोलायनो गोसो दंबा नैबे एडिट प्रफाइलाव क्लिक खालामोब्ला नोंथाङा बे प्रफाइल फट'खौबो सोलायनो हायो दा आं बेखौ दिनै दिन्थिला नेक्स्ट भिडिअ दिन्थिगोन दा पार्सनेल इनफरमेसन नैबेहाय क्लिक खालामनांगोन नोंथाङा जुदि पार्सनेल इनफरमेसना थिग दंना गैया बेखौ चेक खालामबानो जाबाय खनसे दा आङो बेहाय क्लिक खालामबाय समखौ दा नायदो पार्सनेल इनफरमेसना बेहाय दङ ओरै नायलांबानो जाबाय फार्स्ट नेम मिडल नेम लास्ट नेम दा मादार नेम फादार नेम
जेन्डारखौबो सेलेक्ट खालामदो डेट अफ बार्थखौ चेकिं खालामबानो जाबाय दा थिगैनो दं आं जेबो सोलायला बेनिफ्राय नैबेहाय एड्रेस नोंथांनि एड्रेस बेखौ नोंथाङा सेलेक्ट खालामबानो जाबाय एड्रेसा माब्रैहाय दं गैया बेखौ नोंथाङा नायनानै दा आङो सोलायला जेबो बेवहाय एड्रेसा थिगैनो दंखायो हिसाबै दा बेखौ आङो एसे ओरैनो नोंथांमोननो दिन्थिदोंल' नायदो बेवहाय मबाइल नाम्बार इमेल आइडि नोंथाङा बेखौबो सोलायनो हागोन जुदि नोंथांना इमेल आइडि मबाइल नाम्बारा मिस्टेक बा बेनिफ्राय ओरै गाहायाव फैदो नैबेहाय टिक मार्क होनांगोन नोंथांमोन I agree to terms and conditions बाहाय टिक मार्क होनानै नैबे सेभ एन्ड कन्टिनिउआव क्लिक खालामबानो बेयो सोलायनानै सेभ जासिगोन आरोखि नोंथाङा बेखौ एडिट खालामखांनायनि उनावहाय दानिया बियो रोखा जाबाय जानांगौ नोंथांमोनहा दानिया आङो डासबर्डआव थांफिनसै दा जोंनिया मेन प्रब्लेमानो जादों जे डकुमेन्ट आपल'ड खालामनो हायाखै नोंथांमोनहा बेनो प्रब्लेम नोंथांमोनहा बेखौनो हायाखै होननानै माने आंनावहाय इनफरमेसन फैदों बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों दानिया फैफिनबाय नै नोंथांमोन माने डासबर्डआव फैफिनबाय दा जोंहा माने डकुमेन्ट आपल'ड खालामनायाव माने प्रब्लेम जादों हिसाबै आं बेखौ दिन्थिनोसै नैबे 1 2 3 4 5 नैबे 5 नाम्बाराव दङ दा बेवहाय क्लिक खालामनांगोन नोंथांमोनहा नैबे डकुमेन्टेसन एन्ड एकाउन्ट इनफरमेसनावहाय दा आं बाहाय क्लिक खालामबाय दा नोंथांमोनहा बाहाय क्लिक खालामना होदो अब्ला नेक्स्ट इन्टारफेसआव लांगोन बियो फैबायानो नै नेक्स्टआवहाय नायदो बेबायदि इन्टारफेस फैगोन दा नोंथांनि फरायनायनि आरो नोंथांनि बेंक एकाउन्ट डिटेला बेवहायनो होनांगोन नोंथांमोन दा नोंथांमोनहा बेखौनो कनफिउस जादों दा मोजाङै नायबानो जाबाय दा नोंथांमोन आङो गोख्रैनो माने इन्टार खालामसै नैबेहाय इडुकेसन कलेज इउनिभारसिटि बाहाय क्लिक खालामसै दा कलेजाव फरायनाय हिसाबै आं कलेज सेलेक्ट खालामबाय इनस्टिटिउट नेम बाहाय माने स्कुलनि मुं होनांगोन दा स्कुलनि मुंखौ आं बाहाय होनसै बेनिफ्राय क्लासखौ नोंथाङा बाहाय होनांगोन बेसेबां क्लासाव फरायदों दा क्लासखौ आङो सरि बेबायदि होबानो जाबाय नोंथाङा दानिया नैबाय स्कुल सिटि क'क्राझार होनसै आङो बेनिफ्राय सेलेक्ट स्टेट सेलेक्ट आसाम जोंना आसाम हिसाबै आसामखौ आं सेलेक्ट खालामबाय बिनिफ्राय सेलेक्ट बर्डखौबो नोंथांमोनहा सेलेक्ट खालामनांगोन दा आसाम नैबेखौ सेलेक्ट खालामसै आं आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिल बेखौ बिनिफ्राय नैबेहाय मिडियाम नोंथाङा मा मिडियाम फरायदों दा आसामिस होनसै आङो जोंनाथ' बाहाय बड' फैनाय नङा नोंथांमोन बड'नि लिस्टथ' गैयानो नै दा जों आसामनि हिसाबै आसामिसखौ सेलेक्ट खालामबानो जागोन बेनिफ्राय लेंगुवेजआ मा भाषा रोंगौ नोंथाङा आसामिस रोंगौबा आसामिस होदो आसामिसखौनो क्लिक खालामसै आङो रिड राइट फरायनोबो रोंगौ बा लिरनोबो हायो बेखौ होबानो जाबाय बेनिफ्राय मोनसेखौ हिन्दीखौ होदो गाहायाव बेनिफ्राय नैबेखौ होआबाबो जागोन आं दहायनो खोन्थाखादों दा नैबेहाय स्कुल नेमा देबरगाव हायार सेकेन्डारि स्कुल बेनिफ्राय क्लासखौ नैबे होनांगोन नोंथांमोन क्लासा 12 बेनिफ्राय इयारा नों बबे समाव पास जाखो जेनेबा दा 2020 बा नों 2019 आव पास जादों बेनिखायनो 2019 खौ होबानो जाबाय 2019 खौ होनांगोन जोङो नैबेखौ 2019 होबाय बेनिफ्राय रिमार्कआव मा होनो स्टुडेन्ट होबानो जाबाय स्टुडेन्ट दानिया नैबे फैदो आधार कार्डनि नोंथाङा बेवहाय माने फट' आपल'ड खालामनांगोन दानिया बाहाय सिगांग्रो नाम्बार होग्रोनांगोन आधार नाम्बार इन्टार खालामदो आङो बेखौ माने ब्लार खालामनाय जागोन नोंथांमोन जाहाथे मालायनि डेटाखौ नोंथांमोनहा नुनो मोना सिकिउरनि थाखाय 91 बाहाय नोंथांमोनहा मोजाङै आपल'ड खालामबानो जाबाय इन्टार खालामबानो जाबाय माबाखौ आइडि नाम्बारखौ दानिया नोंथांमोन मोनसे खोथा नैबेहाय जे बाहाय क्लिक खालामनानै बे आधार कार्डनि फट'खौ आपल'ड खालामनांगोन नोंथांमोन दा बेवहाय क्लिक खालामदो अब्ला नोंथांखौ फाइलाव लांसै दानिया नोंथाङा सेलेक्ट खालामदो बे फट'आ बहाय नोंथांना जे एड्रेस प्रुफ होदों नोंथाङा बेनि फट'खौ सेलेक्ट खालामनांगोन दा आंना नैबेहाय दं हिसाबै फट' रिजार्भआव दं हिसाबै आं बाहाय क्लिक खालामसै दानिया बेनि आधार कार्डखौ आङो सेलेक्ट खालामनानै होनोसै सेलेक्ट खालामबाय आङो
बेनिफ्राय नोंथाङा बे फट'आ जादोंना जायाखै नंगौना नङा बेखौबो नोंथाङा नायनो हागोन बाहाय क्लिक खालामनानै अब्ला जाबाय बेनिफ्राय नैहाय भटार आइडि होदोंबा भटार आइडि पासपर्ट दानिया आङो डेट अफ बार्थ होनोसै नोंथांमोन नैहाय डेट अफ बार्थआ बेसेबां नोंथाङा बाहाय इयारखौ सेलेक्ट खालामनांगोन अब्लानो जागोन बेनिफ्राय नैहाय बेबो सेम प्रसेस फट'खौ आपल'ड खालामबानो जाबाय फट' आपल'ड खालामदो दानिया डेट अफ बार्थनि फट'खौ आङो सेलेक्ट खालामबाय बेखौबो नोंथाङा नायनानै लादो खनसे जुदि मिस्टेक जादोंबा सोलायफिननो हागोन थिगैनो दङ बेनिफ्राय मेट्रिकुलेसन सार्टिफिकेट दङबा नोंथाङा बाहाय होनो हागोन स्कुल बोर्ड स्कुल बेनिफिट सार्टिफिकेट बाहाय दङबा होनो हागोन दा बेंक डिटेलनिफ्राय नायदो गाहायाव बेंक डिटेल नोंथांमोन दा बे बेंक डिटेलखौनो गोनां जोंनो दा बेखौ बाहाय बेंकनि डिटेल होबानो जाबाय होमबा बेंक एकाउन्टखौ मोजाङै एन्टार खालामबानो जाबाय जाहाथे मिस्टेक जाया गावबागाव बेंक एकाउन्टआ नङाबा प्रब्लेम जागोन नोंथांमोनहा आङो मोजाङै एन्टार खालामसै नोंथाङा सिगाङाव एकाउन्ट नाम्बार होनांगोन 377 मोजाङै बेनिफ्राय नैबे बेंकनि मुं मा बेंक बेखौ SBI खौ SBI होनसै आङो बेनिफ्राय नैबे IFSC कड होनांगोन नोंथांमोन बयनावबो माने IFSC क'डआ चेकबुकआव थायो नङाबा पासबुकआवबो थायो जेरावहाय नोंथांनि एड्रेस दं बेहाय एकाउन्ट नाम्बार थानाय बेजों लोगोसे थाफायो दानिया बाहायबो माने IFSC क'डखौ नोंथाङा मोजाङै होनांगोन स्पेस खालामनो मोननाय नङा IFSC क'डखौ गोजान गोजान होनो मोननाय नङा IFSC क'डआ नांजाबनाय जानांगोन SBIN स्टेट बेंकना SBIN जायो बेनिफ्राय बेहाय माने 00 थायो नोंथांमोन बेखौ बेबायदि स्पेस होनो मोननाय नङा नांजाबनाय जानांगोन बेखौ नोंथांमोनहा O होनो नांनाय नङा O होफ्लांनो हागौ बे 00 सो थायो SBIN नि उनावहाय बेबायदि होबानो जाबाय नोंथाङा नैबे SBI नि जायगायाव बेंकनि मुंखौ स्टेट बेंक अफ इन्डिया लिरबाबो जायो दा आङो बिदि लिरनोसै स्टेट बेंक अफ इन्डिया होबाय आङो बेनिफ्राय नोंथाङा बेंकनि डिटेल होखांनायनि उनाव नैबेहाय नोंथाङा माने बेंक एकाउन्टनि पासबुकनि फट' नङाबा चेकबुकनि फट' होनांगोन नैबेहाय सेम बाहाय क्लिक खालामनानै दा बाहाय क्लिक खालामदो बेनिफ्राय बियो बेबायदिनो लांबावसिगोन दानिया आङो नैबे फट' रिसाइजआव दं हिसाबै बाहाय क्लिक खालामसै बेनिफ्राय सेलेक्ट खालामबाय दा बेखौबो नोंथाङा थिगै दंना गैया नायनो हागोन जुम खालामनानै दा थिगै दं हिसाबै दानिया नोंथाङा गासिबो बेखौ माने इन्टार खालामखांनायनि उनावहाय गुदिनिफ्राय जोबजासिम मोजाङै खनसे चेकिं खालामनानै नायदो बेनिफ्राय लास्टआवहाय नोंथाङा नैबेहाय सेभ एन्ड कन्टिनिउ लिरनाय दं बाहाय सेभ खालामबानो बे नोंथांनि डिटेला सेभ जानानै थागोन नोंथांमोन नैबे सेभ एन्ड कन्टिनिउ दा आं बाहाय क्लिक खालामसै सेभ एन्ड कन्टिनिउआव क्लिक खालामबाय सेभ एन्ड कन्टिनिउआव अब्लानो सेभ जाबाय नोंथांनि डिटेला बेंकनि डिटेल बा नोंथांनि फरायनायनि एजुकेशननि गासिबो डिटेला बेवहायनो सेभ जानानै थागोन नोंथांमोन दा भिडिअआ गोलावद्राय जानो हमबाय नोंथांमोन आरो नोंथांमोनहा बे फट'खौ डाइरेक्टलि माने नोंथांमोन जे केमेराजों खेबनाय फट'खौ डाइरेक्टलि बाहाय नोंथांमोनहा आपल'ड खालामनो हानाय नङा मानो होनना बुङोब्ला नोंथांनि फट'आ देरद्रायो दानिया आङो बेखौ डासबर्डआव क्लिक खालामनानै खनसे नायफिनसै डासबर्डआव क्लिक खालामबाय दा आङो आपल'ड खालामनाय बुस्थुफ्रा थादोंना थायाखै डकुमेन्ट्सफ्रा बेखौ नायनोसै चेकिं खालामना खोन्थानोसै दानिया नोंथाङा बाहायनो थांफिननांगोन नैबे डकुमेन्टआव अब्ला नायदो सेभ जाबाय नोंथांमोन गासिबो आं जा लिरदों बे सेभ जानानै थाबाय आधार नाम्बार दं गासिबो डकुमेन्ट्सफ्राबो सेभ जाजोब्बाय
डकुमेन्टफोरखौ नायफिननो हागोन दंमारना गैमारा थिगैनो दं। दानिया नायदो बेंकनि डिटेलाबो बाहाय आपल'ड जाबाय नोंथांमोन। दा नोंथांमोनहा मोजाङै बुजिबाय जानांगौ। आरो नोंथांमोनहा बे फट'खौ बाहाय जे डकुमेन्ट आपल'ड खालामदों बेखौ डाइरेक्टलि केमेराजों खेबनानै आपल'ड खालामनो हानाय नङा। दा बिनि थाखाय मोनसे नोंथांमोनहा एप्लिकेसननि गोनांथि जागोन। दा बे एप्लिकेसनखौबो आं दा बे भिडिअनि गेजेरजोंनो दिन्थिगोन। नैबेहाय लग आउट खालामना दोनसै आं नोंथांमोन। लग आउट खालामना दोननांगोन नोंथांमोनहाबो, नङाबा नोंथांनि आइडिया अपेन जानानै थाबाय थागोन। लग आउट खालामना दोनबानो जाबाय। दा आङो बेखौ लग आउट खालामबाय दे नोंथांमोन। दा नोंथांमोनहा बे फट'खौहाय माब्रैहाय नोंथांनि जे केमेराजों खेबनाय फट'आ गिदिर बुरजा एमबिनि जायो, दा बेखौ माब्रैहाय फिसा खालामनो हायो। प्ले स्ट'राव थांनानै मोनसे एप्लिकेसन इनस्टल खालामनांगोन। बेनि मुङानो जाहैबाय फट' रिसाइज। दा बेवहाय नैबेनो क्लिक खालामबाय आङो। नायदो नैबेनो एप्लिकेसना, बेखौ इनस्टल खालामनानै लाबानो जाबाय। दा आंना अलरेडि इनस्टलखा। दा नोंथांमोनहा बेखौ अपेन खालामदो। बेनिफ्राय अपेन खालामनानै बियो नैबेहाय माने सिगांनि नैबे सेलेक्ट फट'आव क्लिक खालामनानै नोंथांमोनहा बबे फट'खौ लानो गोसो दं बेखौ बिनि साइजखौ गिदिर फिसा खालामनो हागोन। नोंथांना जुदि फट'आ माने साइजआ गिदिरद्रायबा नोंथाङा बेखौ फिसा खालामनो हागोन। एमबि बुरजाबा एमबि खम खालामनो हागोन नोंथांमोन। दा आङो दिन्थिनि मोनसे आपल'ड खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव केमेरायाव थांनानै आंनि फट'खौ मोनसे आपल'ड खालामनानै जेनेबा साप'ज आं बेखौ लाबाय, सेलेक्टआव क्लिक खालामदो। नैबेहाय सेलेक्ट जाबाय नालाय नैबेहाय। बेनिफ्राय नोंथांना फट'आ बेबायदि फैबाय। अब्ला बेखौ नोंथाङा जुदि नोंथांनि फट'आ ओरै साइडआवहाय माने एसे गाज्रि दङब्ला नोंथाङा बेखौ क्रपबो खालामनो हागोन। नैबे क्रपआव क्लिक खालामनानै ओरैहाय माने बेबायदि नोंथाङा बेखौ गिदिर फिसा क्रप खालामनो हागोन। दा आं क्रप आं खालि नोंथांमोननो दिन्थिनो थाखायल'। दा नैबेहाय रिसाइज, नैबेहाय रिसाइज खालामनो हागोन नोंथांमोन। फट'नि साइजआ बेसेबां, दा नैबेयो 3.9 MB फट'मोन बियो। दा नोंथांमोन बेखौ खम खालामनो थाखाय नोंथांमोनहा नैबे रिसाइजआव क्लिक खालामनांगोन। अब्ला बेनिफ्राय नैबे कास्टमाव थांनांगोन। बेनिफ्राय बेसेबां नांगौ नोंथांमोनहा बाहाय लिरनानै लाबानो जाबाय। दा आङो 35 होबाय जेनेबा साप'ज दिन्थिनो थाखाय। बाहाय क्लिक खालामबाय, अके। अब्लानो बेयो जाबाय। बेबायदि एडभार्टाइज मोनसे फैगोन, बेखौ नोंथांमोनहा नैबेहाय दाननानै होबानो जाबाय। अब्ला नायदो 30 दहाय बेसेबांबा गिदिरमोन, दा 326 KB ल'सै बे फट'नि साइजआ नोंथांमोन। अब्ला नोंथाङा बे फट'खौ आरामसे आपल'ड खालामनो हाबाय बै नोंथांनि जे साइटआवहाय, नोंथांनि जे डकुमेन्ट्स आपल'ड खालामनाय बाहाय नोंथांनि डकुमेन्टखौ आपल'ड खालामनो हाबाय। बे आं माने फट'आव साप'ज ओरैनो खोन्थादों। नोंथांमोनहा नोंथांनि डकुमेन्टखौ बेबायदि फिसा साइज खालामनो हागोन। दा आं आसा खालामो नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजों मोजाङै मिथिबाय जानांगौ। दा नोंथांमोनहा पासवार्डखौबो सोलायनो हायो। दा बिनि गेजेराव आङो नोंथांमोननो जुदि नांगौब्ला पासवार्ड सोलायनायखौबो आङो गोदान नेक्स्ट भिडिअ खालामनानै दिन्थिगोन। दा दिनै भिडिअआ गोलावद्राय जाबाय नोंथांमोन। दा बेखिनियानो नोंथांमोन। बाय, टेक केयार।